खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर दिनै सुप्रिम कर्टआव मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिं दंमोन होननानै नोंथांमोना गोबाङानो मोनथिखादों नाथाय दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ जायाखिसै आरो फावसायफिनबाय दा माब्ला जागोन बिनि सोमोन्दै बारग' एनडिएफबि बि रिमोनलां बिथाङा गावनि फेसबुक पेजावहाय लाइभ भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा बिथाङा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बारग' एनडिएफबि बि रिमोनलां बिथाङा बे समाव मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि सुंद' फोरमायनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो। दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे साद' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन बियो दायो दिनैहाय फुल हियारिं जायाखिसै गभर्नमेन्ट उकिला आरो 2 week सप्तानै टाइम बिबावबाय दा जेबो साननांगौ गैया ओरैनो जायखिया सप्तानैनि उनाव जिखुनु लिस्ट जाफिनगोन आरो बेवहाय जाफिनगोन आसा खालामदों बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंजों लोगो मोनहैगोन होननानै दा बेयाव जेबो गोनो गोथो साननांगौ गैया जागोन जायखिजाया गासैबो क्लियार सप्तानै टाइम बिनाय हिसाबै आसा खालामदों सप्तानैनि गेजेराव माबा मोनसे जाहैगोन होननानै दिनै आं बेखौनो फोरमायहरबाय रावबो गोनो गोथो जानो नाङा आरो दुरबल जानांगौबो गैया गासै जोंनि लोगोफोर आरो न'खरनि साफ्रोमनिसिमबो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनाय जाबाय जायखिजाया हियारिंआ जादों नाथाय सप्तानै टाइम बिबावदों बे सप्तानै टाइमखौ जों नेनांगोन आरो गोबाव बोसोर नेबोबाय जोङो नेयै दा फाइनाल स्टेजाव फैबाय दा बे सप्तानैखौ जों नेनांगोन आरो बेखिनि समाव गावजों गाव गाज्रि मोनलायनांगौ बायदि बखिलायनांगौ होननानैबो आं साना बेवहाय रावनिबो बायदि होथेनाय मानाय बेबायदि खोथाफ्राबो फैनो नाङा जागोन गासैबो जालांजोबगोन दायो जोङो सुप्रिम कर्टनिफ्राय ओंखारबाय नैबेनो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया गोजौसिन बिजिरसालि मोजां मोनदों खोनाफैनानै जायखिजाया गोबाव सम नेनाय मानि नेबाय नालाय नेखांनायनि उनाव दिनै दा फाइनाल स्टेजाव फैबाय जों बेखिनि समखौ नेनांगोन गभर्नमेन्ट उकिला दायो सप्तानै टाइम बिदों आरो जोंनि गासै उकिलफ्राथ' गासैबो रेडि थियारिमोन नाथाय मा खालामनो गभर्नमेन्ट उकिला बिनाय हिसाबै दा थाथ'फिननो गोनां जादों आसा खालामदों बिथांमोना जेरैबायदि टाइम बिदों बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना टाइम जानायजों लोगोसे बा सम जानायजों लोगोसे बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन आरो जोंजों आरो गासै बर' रायजो राजाजों थाफानानै समाजनि हारिनि गासै खामानिफोरखौ मावनो सुबिदा मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बेखिनि फोथायनायखौ गासै बर' रायजो राजाफ्राबो लाखिनांगोन लोगोसे जोंनि गासै सोद्रोमा बिथांमोनाबो लाखिनांगोन दा जायखिजाया दिनैनि जि हियारिं जानो गोनांमोन बा जादोंमोन आं बेखौ नोंथांमोननो फेसबुकनि गेजेरजोंनो फोरमायहरबाय मोनसेल' खावलायनाय बेयाव गावजों गाव बायदि सोंखारिलायनानै निउस मिडियाफ्राव बखिलायनाय मालायनाय बेफोरो जेन जाया आं बेखौ खावलायहरो इउनाइटेड फराम अफ एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि जानानै गोजोन्थों। Supreme Court of India.